आङो दायो उदालगुरि बाजाराव दङ बे बाजाराव मोनसे बुस्थु नुनानै आं दिनै भिडिअ खालामनो सानदों आंनि के प्रडाक्सन इउटुब चेनेलनि गेजेरजों आरो नैबे खानस्रिनि जिथु हासुदै बा खानस्रिनि जिथु अर्गेनिक हासार बे अर्गेनिक हासारखौ बिथाङा खालामदों ओमफ्राय नोंथाङा दिनै बाजाराव लाबोदों बे हासारखौ नैबे नोंनि जिथु हासार नैबे बियो बे हासारखौ नों मानिफ्राय बानायदों देलाय बुंलाय बेवहाय आङो खान्थाल बिलाइ थालिर बिलाइ आरो बिदिनो मैथ्रुखा फुनि आरो बायदि बायदि माने बिलाइनिफ्राय आरो गोबोरखि एसे होनानै आं बे हासारखौ बानायनाय जादों आरो बेयो माने देहानि जेबो खथि जाया ओमफ्राय बे हासारा अर्गेनिक ना औ अर्गेनिक दा बे हासारखौ बबेयाव बाहायो नोंलाय बेखौ गासै आबादावबो बाहायजायो जेरै गय फाथै जाथिसालु आरो बिदिनो मैगं थाइगं बानलु केरेला थाइबें तरमुज आरो बिदिनो पटल आरो बिदिनो बायदि बायदि बे स्ट्रबेरि बायदि बायदियावहा आरो माइ आबाद बेफोरावबो होजायो गासैयावबो होजायो गय बैग्रि आच्छा नोंथाङा जेनेबा बे हासारखौ होनानै माखासे आबाद मावनायाव नोंथाङा माबा मोनदोंना बेनिफ्राय फिथाइ मोनदोंना औ आं बिनिफ्राय आं फिथाइ मोनदों मानोना बेवहाय जेबो देहानि खहा जाया बिनि थाखाय आं बेखौ मानसिफोरनो मिथिदों होननानै आं बेबादि दिन्थिनाय हिसाबै आं मानसिफोरनो आं खम बेसेनावनो आं होनाय जादों ओमफ्राय अबेनिफ्राय सोलोंखो नोङो बेखौ आङो क'क्राझार NGO मोनसे दंमोन बे क'क्राझार NGOनिफ्राय आङो सोलोंनानै आं बेखौ आं गावनि रोंगौथि बायदियै आं गुबुननोबो आङो बिदिनो फाननायनि गेजेरजों आं फोरोंदों गुबुन हादराव बेबायदि हासार बानायनाय कारखाना दंना गैया गुबुन हादरावथ' आं दङ होननाय खोनादों नाथाय आं दासिम आं नुनो मोनाखै नाथाय आङो माने बिथांमोननि NGOनि गेजेरजों फोरोंफैनायखाय आं माने रोंगौथिखौ लानानै आं माने बाजारनि माखासे मानसिफोरनो माने फाननायनि गेजेरजों आरो बिदिनो गायनायनि खादब आयदाफोरखौ आं फोरोंहरखानाय जायो आरो जेरै आबाद मोननांगौ आं बेबादिहैबो माने आबादखौ आं मोनथों होननानै आं बुंबाय था ओमफ्राय जेनेबा नोंथाङा जिथु दा लाबोदों दिनै बेसेबां सेल जाखो नोंथांनि बे हासारा आं दिनै इसेल'सो लाबोदोंमोन मानोना आंहा दाख्लैनो माने कुइन्टेल माने थांखाबाय आरो आंनाव अर्डार दंबावो आं दासिम माने आं होख'नोसो हायाखै सापात बागान आरो बायदि बायदियावहाय आंनिफ्राय बिबाय थादों आरो आङो दायो प्रडाक्सनाव थांबाय थादों दायो आंहा टेंकि मोनथाम दङ बे टेंकि मोनथामनिफ्राय आंहा मोनसे जोब्बाय आरो दा मोननै दंबावो मा हासार होनना बुङो बेखौ अर्गेनिक हासार होनना बुङो माजों बानाय होनदों खानस्रिनि खानस्रि बेखौ माने दंफां बिलाइ फाख्रि बिलाइ थालिर बिलाइ बायदि बायदि माने रोखोमनि माने भिटामिन गोनां बिलाइखौ जमा खालामनानै आरो बिदिनो गोबोरखि बिदिनो मिक्स खालामनानै बेखौहाय राननाय होनाय जायो थोरोबहाय ओमफ्राय खानस्रिखौ हगारना होयोब्ला माने खानस्रिया बेखौ जानानै माने बेबायदि अर्गेनिक सिस्टेमावहाय बेखौ हासार दिहुननो आरो ओइ बे जिथु बथल दङ बे बथलफोरा मा बेयो बे जाबाय भिटामिन बेवहाय आङो माने घिउ आरो दाउदै लकेल दाउदै आरो बिदिनो गुर मिथाइ आरो बिदिनो फिथाइ सामथाइनि बिदै आं बिदि होनानै आं बेखौ भिटामिन बानायनाय जादों बबेयाव होयो बे भिटामिनखौ बेखौ बे मैगं थाइगं जाग्रा मुवा गासै बेसादावनो होनानै बेखौ होजायो आरो बेयाव जेबो देहानि खहा जाया दिनै होयोब्ला दिनैनो जाजानाय बेबायदि बिफां लाइफाङा मोजां जायो बेवहाय आं माने बेखौ रायजोफोरनो दिन्थिनाय हिसाबै आरो आं खम समाव फाननाय जादों आरोबाव बथल नुबावदों आं बेयाव गोसोमै बे मा बे गोसोम जानाय जिथु बथल बे मा बे जाबाय खानस्रिनि हासुदै थारमाने बेखौ आंहा टेंकि दङ बे अल बाउन्डारि होननाय फाउन्डेसन थारमाने बेवहाय माने खेंस्लायै माने थालायनांगौ सिङावहाय थालायनानै बेनिफ्राय खानस्रिया सायाव जानानै बिदिनो नैबादिखौ माने सायाव जानानै बियो खिलांबाय थायो ओमफ्राय खानस्रिया हासुनाया सिङाव बोहैनानै थायो आरो बे बोहैलांनायखौ आं सिंथिं पाइपथिं आं लानाय जादों खानस्रि हासुनायखौ नों माबायदि नुयो थारमाने खानस्रि हासुनायखौथ' नुनो मोना नाथाय बियो खानस्रिया जानायनि गेजेरजों बेयो सिङावहा माने सिदोब जाना थायो बे सिदोबनिफ्रायनो माने पाइपथिं माने थोबसे गबाय थायो आं बेयाव माने पाथ्र आजावनानै दोनो माने मोनसे
द्रामाव आजावना दोनो बे गेलानावहाय जुदि अखा बेयो जितु अखा हादैब्ला अखा हादैजों जुदि बोयोबा बे अखा हादै नङा मानोना आंहा उखुम दंखायो बे उखुम बे फार्मिं कम्पासाव आंहा उखुम दंखायो बे टेंकियाव आंनि बे उखुमनि माने सिङावसो आं बेखौ बसायनाय जादों बेखौ माने बेखौ खानस्रि हासुदैखौ आन्था होयोबा मैगं थाइगं गासिबो इउरियाखौ जेरै होयो बेबादि माने थैलांजोबो ओंखायनो बेखौ दै लगायनानैसो बे मोनसे बथलाव मोनब्रै गेलान माने मिक्सार खालामजायो 16 लिटारावहाय माने एसे एसे होनानै बेखौनो मोनब्रै बाहागोआव राननाय जायो 16 लिटार बेखौ मोनब्रै बाहागोआव रानबासो बियो मोजां जायो नङाबा डाइरेक्ट होयोबा थैयो ना थैयो आदसा आंनि भिडिअखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदों आरो लोगोसे बेल बुटमाव थुदों जाहाथे आं आपल'ड खालामनाय भिडिअआ नोंथाङा फार्स्टयैनो मोनग्रो गोजोन्थों नोंथाङा दिनै बर'नि मादाव सासे अर्गेनिक जिथु हासार बानायग्रा जिथु अर्गेनिक हासार बानायग्रा बेखौ आं दिनै लोगो मोननानै नोंथांखौ साबायखर होदों आंनि के प्रडाक्सन इउटुब चेनेलनिफ्राय आरो नैबे मा बथल बियो बे थारमाने मुलि एम्फौनि मुलि माने एम्फौनि मुलि आदसा मा एम्फौ खारो बेजों बे एम्फौ जानाय फिसा फिसौ एम्फौ जानाय आरो बिदिनो बायदि बायदि बे सुख्रि आरो एम्फौ सिमु बेफोरबायदि एम्फौआ जायो माने बेफोर जानायनिफ्राय गोजान खालामनो थाखाय आं बे मुलिखौ बानायनाय जादों बेयाव जाबाय महानिम धुतुरा बिलाइ आरो बिदिनो नारें खागजि बिदै आं बेबादि माने ज' खालामनानै 21 दिननि उनाव आं बेखौ बिदैखौ सरनानै आं दिहुननाय जादों बेजों माने एम्फौखौ आं होखारनानै माने हरनो हायो एम्फौआ खारोना एम्फौआ खारो मा आबादनि एम्फौआ खारो गासै आबादनि एम्फौआनो खारजोबो बेजों माइनियाबो खारो आरो ना माइनियाबो खारो बेखौ लकेलनि मानसिफोरा नोंनि गामि खाथिनि मानसिफोरा बेबहार खालामो ना बाहायो ना खालामगासिनो दं आरो प्रमाण होगासिनो दं एसे प्रमाण होदों ना औ आरो बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव आं बेखौनो प्रसार खालामनाय बायदिहाय माने आं फानदों आरो बिदिनो आं फोरोंहरदों आচ্ছা नोंथाङा दे एग्रिकालसारनि सासे हासार दिहुनगिरि एग्रिकालसार बिफाननिफ्राय नोंथांनि खाथियाव थांदोंना थाङाखै डिपार्टमेन्टनिफ्राय आंनो बे टेंकिखौ बानायनायावहाय एसे सहाय होदोंमोन एग्रिकालसार फान्डनिफ्राय आं बिथांमोननिफ्राय माने बे सहाय मोननायाव आं बे टेंकिखौ बानायबाय आरो बे हासारखौ बिथांमोना मिथिगौ आरो नायहैदों नायनानै आरो बिथांमोना आंखौ फाननो होदों आरो प्रयजन जायोबा दरखार जायोबा अफिसा माने नांगौ समावहाय बिहरगोन होननानै बुंदों जेब्ला नांगौ अब्ला खबर होगोन होनना बुंदों दासिम सरकारा नोंनि बे जिथु हासार बानायनाय बेखौ लाङाखै नामा नैबे हासारखौ बर्थमान आंनिफ्राय लांनाय जायाखै माने बुरजा दिहुननो होदों बुरजा दिहुनोबा आंनिफ्राय लांगोन होनना बुंदों आচ্ছা नोंथाङा बुरजा दिहुननो हायैनि उद्देश्यआ मा जेनेबा बुरजा दिहुननो हायाखै नोंथाङा जुदि गभर्नमेन्टआ नोंथांनिफ्राय बुरजा दिहुननो होदोंब्ला नोंथाङा दिहुननो हाख'वाखै बेयाव नोंथाङा मानि थाखाय बुरजा दिहुननो हायाखै आंहा माने फैसानि एसे प्रब्लेमाव थाखा फैसा एसे माने नांगौ जानायाव आं टेंकिखौ मोनथामल' आं बानायनो हादों माने आंनो बुरजा नांगौ आচ্ছা बड'लेण्डनि जा हाग्रामा सार बिथांनो नोंथाङा मोगा मोगि जादोंनाखै जे नोंथाङा जे बेबायदि बानायो बेखौ नोंथाङा हाग्रामा सारनि खाथियाव थांनानै बुंदों ना बुङाखै गैया आं बिथांखौ आं खाथियाव थांना आं लोगो मोननाय जायाखै आरो बिटिसियावहाय माने आं बिटिसि फारसे आं थांनाय जायाखै आरो एप्लाइबो खालामनाय जायाखै आচ্ছা मानोना हाग्रामा महिलारि सार आंनि इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांखौ खावलायदों बर'नि मादाव मोनसे हासार दिहुनग्रा कारखाना बे हासार दिहुनग्रा कारखाना बर'नि गेजेराव खालामदों नोंथाङा हयथ' आंनि भिडिअखौ नायबा नुगोन सार नोंथांजों आंनि मोनसे खावलायनाय बेबायदि जिथु बर'नि गेजेराव हासार दिहुननानै फानदों बिथांनि जा कारखाना बे कारखानाखौ अनसुंथाइ हरनानै गोदोर खालामनो थाखाय नोंथाङा मदद हरगोन बेखौ आं खावलायदों आं हाग्रामा सार बिथांनिसिम बिटिसिनिसिम बिथां हाग्रामा सारनिसिम आं बेखौ इउटुब चेनेलाव हगारगोन जुदि आंनि इउटुब चेनेलखौ जुदि हाग्रामा सार बिथाङा जुदि नायोब्ला नुगोन बर'नि गेजेरावबो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव हासार दिहुननायनि मोनसे कारखाना खालामदों बेखौ नोंथाङा नायफैनानै बिथांनो अनसुंथाइ होनानै बे कारखानाखौ गिदिर खालामनायनि मोनसे लामा बिथांनो होगोन बेखौ आंनिफ्राय सारनिसिम खावलायनाय थाबाय लोगोसे नोंथांनि जा हाबाफारि बे हाबाफारिया नोंथाङा हाग्रामा सारनियाव थांनानै बिटिसिनि चिफनि खाथियाव थांनानै नोंथाङा मोजाङै बेखौ सावरायनाया गोनांथि दङ नोंथांनि जा थांखि बे थांखिखौ हयथ' हाग्रामा सार चिफ बिथाङाबो मिथियाखै जानो हागौ थेवबो आंनि बे इउटुब चेनेलनि गेजेरजों आं बेखौ फोसावगोन जियानो जादोंला नोंथाङा उननि हाबाफारियाव मोजाङै खामानि मावलांगोन
बेखौ आं खावलायबाय दा नोंथाङा मिथिगौ नामा बिथांनि जा हासार कारखाना आं खोनासंदोंसो खोनासंदोंसो ना आदसा नों बिथांनि मा जायो आरो नोंथांनि जाथ' बे हासार कारखाना बे हासार कारखानानि सायावहाय नोंथाङा मा बुंनो सानो जों सानैजोंनो कर्मि जानानै बेसांखिनिखौ मावनानै परिश्रम खालामगासिनो नों मिथिगौ नामा नों मिथिगौ नामा गामियालाय खाथियानो पार्टियावनो शिब सारनिनो बेयावनो जों आं वमेन सेलनि हाबा मावो सार बे रिहन सारनिनो माबा वमेन सेलनि आदसा जोंनि खाथियावनो रिहन सार दङ जेनेबा बिथाङा मन्त्रि हिसाबै बिथांनियाव नोंथाङा जेबो बुङाखै नोंथाङा सासे वमेन सेलनि मेम्बार वमेन सेलनि मेम्बार हिसाबै बे नोंथांनि जाथा फिसाय बिथाङा जिथु हासार कारखाना खानो नोंथाङा रिहन सारनि खाथियाव जेबो बुङाखै नामा बुंनाय जायाखै सार बुंनांगौ बेफोरखौ बुंनांगौ बेनिखायनो बुंनानै नोंथाङा जे एसेबां गिदिर कारखाना खालामदों जुदि गमामायैनो जुदि बेफोर जायोब्ला नैबे हासार बे जायोबा आं बिथां रिहन दैमारि सार बिथांखौबो सासे मन्त्रि हिसाबै जोंनि बे उनफिनना थानाय जा माने बड'लेण्ड जा माने उदालगुरि डिस्ट्रिक्ट बेयावहाय सासे हासार कारखाना आं बाजाराव नुदों बाजाराव नुनानै आं हरखाबै सानदों बर'नि गेजेराव बे हासार बानायनानै गावनो मोनसे इन्डास्ट्रि खुलिनानै बेबायदि खालामदों बिथां रिहन दैमारि साराबो नोंथांमोनखौ हयथ' मदद होगोन बेखौ आं खावलायदों आरो बिथां रिहन दैमारि साराबो आंनि इउटुब चेनेलखौ नायनानै जाहाथे बिथांमोनखौ लोगो हमो नै बिथाङानो आरो नोंथांखौबो आं खावलायदों बिथांखौ लोगो हमनानै एसे रायज्लायनाया मोजां सिगांनि माबा समाव आं माबानि पलिं एजेन्ट जानो मोनदोंमोन बिथांनिनो सिगाङावहाय जेबो अनसुंथाइ हराखै नामा रिहनदा गैया मन्त्रि हिसाबै बिथाङा हरनांगौ गैया बिथांखौ लोगो हमहैथां आरो आंनिफ्रायबो बुंनाय थाबाय मन्त्रि बिथां रिहन दैमारिखौ बिथाङाबो उनफिनना थानाय बड'लेण्डआव जाखिनि आबादारि दङ बिथांखौ नायनाया बिथाङा नायनाया आबादारिफोरखौ नायनाया बिथांनिबो कर्तब्य बेनिखायनो आं सार बिथां रिहन दैमारिखौ आंनि मिडियानिफ्राय बिथांखौ बुंहरबाय खावलायबाय आरो बारे बारे खावलायदों बिथांखौ जाहाथे उनफिनना थानाय आबादारिनि सायाव बिथाङा जाहाथे इनिसियेटिभ लायो बेखौ आं खावलायदों दा नोंथांखौ बे समाव हरखाबै लोगो मोननानै नोंथांनिसिम आंनि गोजोननाय बावहरबाय आंनि इउटुब बड' चेनेलनिफ्राय बा बर' निउसनिफ्राय नोंथांमोनखौ आं रोजा रोजा गोजोन्थों